खुलुमबाय गिबि गिबियावनो जोंनि आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालियाव नोंथांखौ बरायनाय जाबाय मानगोनां जोंनि गासै गार्जेन बिमा बिफा दिथागिरि नोंथांमोन मोनसे दिनैनि फोसावनो सानदों दि जोंनि आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालिया 2025 मायथाइनि नार्सारि क्लासनि जागायनाय सेक्सन बेयाव जोङो नार्सारिनि मुं थिसननायखौ जों जागायबाय बेनिखायनो जायफोर बिमा बिफा गावबा गावनि फिसाला बा फिसाजो बा खुदियाफोरखौ जोंनि बे फरायसालियाव फोरोंनो सानदों बिथांमोना फैनानै जोंनिफ्राय फर्मखौ लानो हासिगौ जों खम माबायावनो जोंनि आबहावाखौ नायनानै जोंनि फरायसालिखौ जोङो माने मुं थिसननायाव जोङो हेफाजाब होदो बेनिखायनो जोंनि फरायसालियाव फैनानै सुबुरुन लाजायो जिहेतु जोङो मार्चनि नैबे 2025 मायथाइनि 15 खालारनिफ्रायनो जोङो जोंनि नार्सारि क्लासनि थाखोखौ जोङो जागायगोन बेनिखायनो जायफोर दिथागिरि गावबा गावनि गथ'फोरखौ लानानै मोनसे सिमां सुजुदों जोंनाव फैनानै सिमांफोरखौ आबुं खालामनो थाखाय हाबफैगोन जिहेतु जोङो सिबिंसापरि ओनसोलाव जोङो आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालियाव नाजानांथाबै जोङो जोंनि फरायसालिखौ जों मोजां रिजाल्ट दिहुनदों नैबे फरायसालिनिफ्रायनो जोङो डक्टर इन्जिनियार जों दिहुननो हादों नैबे फरायसालिनिफ्राय जोङो बहुत फरायसालिखौ जोङो गुबुन गुबुन आयदायाव फरायनो थाखाय बा गोजौ थाखोआव फरायनो थाखाय जोङो नैनिफ्राय जों सोरजिनो हादों गतिके आसा खालामो जायफोर बिमा बिफा गावबा गावनि गथ'खौ जोंनि फरायसालियाव मुं थिसननो सानदों बिथांमोना फैनानै मुंखौ थिसननो फैनो हासिगौ आरो लोगोसे जोङो मोनसे फोसावनो सानदोंदि जिहेतु 7निफ्रायनो जोङो जोंनि फरायसालि आहम बाराय बाथौ इंलिश स्कुला आहम बाराय बाथौ सिनियर सेकेन्डारि मुंजों मोननो हाबाय जिहेतु जोङो क्लास 11 साइन्स आयदा आरो आर्ट्स आयदाखौ जोङो लाग्रोनाय जाबाय गतिके नैबे 15 मार्चनिफ्रायनो जोङो साइन्स आयदानि जितु एडभान्स क्लासखौ जों जागायनो सानबाय बेनिखायनो जोङो फ्रियैनो जायफोर फरायसालिया साइन्सआव फरायनो बा साइन्सआव फरायनो होनना सानदों बिथांमोना जों आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालियाव फैनानै फर्मखौ लाफैनो हायो बा सुलु लाफैनो हायो आरो जोङो जिहेतु क्लासखौ जागायसिगोन बेनिखायनो एडभान्सै क्लासखौ मोननो हागोन आरोखि लाग्रोनो हागोन मानो होनबा आजिखालि मुगाया जिहेतु जों मिथिगौ बारायनाय मुगा जाय मुगायाव जों एडभान्स नङाबा जोङो मा होनो माखासे कम्पिटिटिभ माखासे माबा एग्जामावनो जोङो बारा सम मोनहैया आरोखि जों जेब्लानाखि एडभान्स क्लास लायो अब्ला जों गावखौनो गाव प्रिपेयार्ड बा वेल प्लान जाना थायो बेनि थाखायनो जों जोंनि फैबाय थानाय फरायसालिफोरखौ जों बे खाबुखौ होनाय जादों बेयावनो मोनसे फोसावनो सानबावदों जिहेतु जोंनि आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालिया जायफोर निउ कामार्स गोदानै गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फैनानै जोंनाव मुं थिसननो सानदों बिथांमोननोबो जों खाबु होनाय जादों जों इतिमধ্যे दिनैनिफ्राय जों फर्म इस्यु खालामबाय बिथांमोना फर्मखौ लांनानै जाहाथे गावबा गावनि फरायसालिनि मुंजों लोगोसे पेन नाम्बार इउदा स्कुल कड लोगोसे आपार आइडि बेफोरखौ बे कलम टेबदों बे कलमाव साबमिट खालामनांगोन लोगोसे जुदि पेन नाम्बार गैयाबा इउदास गैयाबा माखासे खौरांखौ आंनाव लाफैनो हासिगौ मानो होनोबा आङो जिहेतु दानि आथिखाल मुगायाव जिहेतु इडुकेसन पलिसिया वान नेसन वान आइडि खारगासिनो दङ गतिके जोंनि फरायसालिफोरनाव जुदि इउदास गैयाबा बा आइडि नाम्बार गैयाबा पेन नाम्बार आपार आइडि गैयाबा एसे माने उनाव जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो गतिके थाबैनो जायफोर जोंनि दिथागिरिफोरा गावबा गावनि जायफोर फरायसालि बा गथ' गथायनि पेन नाम्बार बा आइडि नाम्बार गैया थाबैनो बेखौ खालामनानै गाहाम आरो जोंहा जोंनि आहम बाराय बाथौ इंराजि फरायसालिया बे खाबुखौ होदो लोगोसे जोङो जायफोर निउ कामार्स बिथांमोना क्लास 1निफ्राय लानानै 8सिम एन्ट्रेन्स होजागोन मानो होनबा 9आव जोङो बेफोरबायदि सुबिदाखौ होनाय जाया 9आव माने एसे खम माने सम मोनि एग्जाम प्रिपेयारनि थाखाय जायनि जाहोनाव माखासे फरायसालिफोर जोङो आवगायहोनो हाया गतिके जों 8सिमल' जों होनाय जायो जाहाथे जों 8निफ्रायनो जों फरायसालि जोङो माने मोजां मेट्रिक आनजाद बा कलेज लेभेलनि मोजां खालामनाय बेनि थाखाय जोङो
बेखौ जों नाजायो गतिके नैबे फर्मआ सुजाबाय जोंनि फरायसालिनिफ्राय नोंथां गार्जेनफोरमोना बे फर्मखौ लांफैनो हागोन आरो मार्चनि 20 तारिख 20 मार्च 2002 मायथाइ खालार खालि जिहेतु एन्ट्रेन्सआव बाहागो लाफैनायखौ खावलायबाय।